फाग्लि मैदेर बुरि नोंलाय दाखाल बुजानाया फेन नुलायलायनाय बुजानाया बावदों नामा नोंलाय नुदों नों आंखौ हौवा लानानै नोंखौ बिमानैखौ भिडिअ'आव नुहोनायखायसो होनदों आं मिथिबाय साला आंनि बिमानैया न'आव थांलाय फैलाय खालायो नों मा नुदों नोंलाय भिडिअ पारमिसन मोना भिडिअ हगारग्रा नोङो हो मानो कमेन्ट्स बक्सखौ अफ खालायनानै लाखो नोंलाय मानो रावनिबो कमेन्ट्स थाङै खालायनानै लाखो नोङो नों माबाग्रा मानसि नङाबा जानला मोनला भिडिअ हगारग्रा नङाबा नोंखौ मोजांसो मानसिसो नङामोन आं मैदेर मिथिबाय आंनि लाइफ फैनाय न'आव थानानै लाइफ फैनायखौ नों रायनायखौ नुवासै नोङो हौवा लानानै थाबा बे न'आव थायो आङो बे नोमफा लुनाय माबा नामा बियो बे आं दा थानाया नोंलाय मानोथो सिख्ला मानसियालाय बिदेशआव थांनानै जाहैदों नों सिख्ला माबाबा मालाय मावनानै जानायखौ मानो भिडिअ खालायदों आं मालायखौ बुंनो थाखाय बिमानैखौ नुफानायखायसो आं नोंखौ खोनहरदों मिथिबाय आंनि लाइफ फैनानै बिदि होनगोन साननानै आं नोंखौ लाइभआव होनखादों मिथिबाय लाइभ फैनानै फेसबुकआव नङाबा आं होनामोन साला नों बे जायगायाव थांबा खानाया बुद्रु जासिगोनसोलाय नोङो थांलाय आरो आंजों लोगो हम नोङो फेस टु फेस मिथिबाय नोंखौ लोगो हमगोन आं मानि थाखाय नों बेयाव हगारहैदों मानो क्लिप दानस'नानै नों ससे होखो नोङो सोरखौ नुदोंमोन थांनानै देग देग दर नारब्लानानै मानोथो भिडिअ बानायाखै नोंलाय मानो नोङो आं बिमानैखौहाय नुहोखो नोङो भिडिअआवहाय नों जाखासिगोनसो नों पारमिसन मोना मुं मोना नों भिडिअ खालायो साला गसायाव सोर मानसि मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन मिथिबाय जानला मोनला भिडिअ हगारनायावसो आंनि बिमानैखौ हगारनायावसो आं नोंखौ जोंदों मिथिबाय नोंजों सापर्टमोन आङो दा आंनि बिमानैखौ हगारफानायखाय आं नोंजोंहाय सापर्ट नङा मिथिबाय आंनि बिमानैखौ नुदों नोङो मा मावनानै जायो आंना प्रुफ होनो हायाबा नोंखौ मैदेर आलु बिब' मैदेर नोंखौ नायनानै लाखा लोगो हमनोबा आं थांगोन न'निफ्राय आंखौ लोगो हमनोबा थां मिथिबाय आरो नों बे जायगायाव थांनोबो हालामोन नोङो फै हायोबा फै बे जायगायाव थां कमेन्ट्स बक्सआव आंनि नाम्बार बिहर मिथिबाय हरगोन आं मेसेन्जाराव आंनि नाम्बार बिहर हरगोन आं लोगो हमहैगोन नोंखौ थांनानै आंनि बिमानि थानाय जायगायाव आं नोंखौ लोगो हमहैगोन जानदामोन दालाय मानोथो मिथिया हसिया नांगौ हौवा लानानै दङ होनखो नोङो बेवहाय लाजिनो रोङै बेनो जाबाय नोंनि मिथिनानै भिडिअ बानायग्राया प्रुफ देखायग्राया लाजिया नोङो सिख्ला जानानैबो हगा बारा माथो न'आव थानानै मावनानै जानो हायाखै नोंलाय नों बायदि प्रब्लेम नोंनि न'नि थाखाय थाखा फैसा नांगौनि थाखायसो नोंबो बिदेशआव खारदों सिख्ला मानसियानो मिथिबाय दे खार गावनि न'खरनि नांगौ थाखायसो थाखा फैसा नांगौनि थाखायसो बिदेशआव थाङो थिगानो ओमफ्राय दा नों मानो मालायनि बिमानैनिखौ नों मिथिदों बिमानैनि न'खरखौ रावबो माहाजोन मानसियाथ' थाङाना बे जायगायाव मावनानै जानो गलाम मानसियासो थाङो बिदिखौ नागिरनानै जानो मावनानै जानो नोंलाय माथो मावनानै जायाखै नोंबो न'आव थानानै जानो हायोना मानो जायाखै नोंलाय नोंबो न'आव थानानै जानो हायो सिख्ला मानसियानो मानो थांनांगौ नोंलाय मिथिया हसियानो जानला मोनला भिडिअ दाब्लाव नों थैगोन सानसेबाबो नोङो गावनि खगायावनो जाना लागोन नोङो नोंनि भिडिअ बानायनायाव नों जाना लागोन मिथिबाय